हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि गामियारि स्कुला चेनेलाव बरायनाय बाहरनाय थाबाय स' दिनै जोङो थांनायदों मोनसे दैमा बिराद गोलाव दैमा एकदमबारे बिराद गोलाव आरोना जों दायो बेयाव थांगोन लोगोफोरजों ओमफ्राय बे दैमानि मुंखौ नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ ना जेबो नङा अब्लाबो आं खोन्थाना होनोसै बे दैमानि नामा बरनदि जायखिजाया आरोना बरनदि ओमफ्राय जों बेयाव दा थांगासिनो बे दैमाया दोङो सेंमारिनि दैयाथिं ओरै थांबानो मोनो दे बारा मोजां मिथिया आंबो ओमफ्राय जों दायो बेयावनो थांगासिनो आरोना लोगोफोरजों लोगो माने बिदिनो बिनानावफोर जाजोबो बिनानाव ओमफ्राय जोङो दायो बिसोरनो आलासियानो फैदोंमोन आरोना बिसोरनो आलासियानो फैनानै जोङो ओमफ्राय दायो जों थांगोन आरो नायनो ओरैनो दा ससे अखा बोथोरखाय जोङो बेरायनो होननानै थांबाय आरोना ओमफ्राय दायो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आरोना मानो ओमफ्राय जों दायो थांगासिनो आरो मा मोनलाङो नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौ जोबजासिम बरियाखा आरो जायगाफ्रा जि बरिया बिफां लाइफां हाग्रा बंग्रा गासैखौबो मोनलांजोबो लामाया ओरैबायदि मोजां खामानि बेरायनो खिन्थु हराव एसे माबा जागोन आरोना गिथावना जागोन हाग्रा गोजा नालाय ओमफ्राय ओरैनोलाय जि मोजांखा आरो ओमफ्राय बोथोराबो दोमैलुलुनो जा मोजां नांखारो बिराद मोजां नांखारो गोसोखौ एकदमबारे बरिया स' नोंथांमोना सोरबाफोर फैनो गोसोब्ला फैजागोन आरो सोरबाफोर सिनाय मोनखायो दा बेखौ बरनदि माबाथि थांनायखौ सिनायखायो दा सोरबाफोर फैनो गोसोबा फैबानो जाबाय आरोना बरनदि दैमाखौ नायनो दायो जों मोनसिगोन नै दायो जों थिकिपुटा सक मोनबाय थिकिपुटा सक एसे गोदोरानो बियो मोनफैबाय जोङो नै दायो फाइनेलि बे जायगायाव मोनफैबाय ओमफ्राय दायो जों थाबायनानै थांगोन आरोना माने सिख्ला मानसिना एसेबां बोलो गैया बोनानै लांनो हानाय नै बेनो दैमाया सारफालेनाय दै गोजा बेनिफ्राय बांसिन दै थाबोयो आरोना ओमफ्राय दा गैथ'वामोन एसेबां दैमाया बै माने बैनिफ्राय बैयावलासिम आरो जि बरियाखा तामाम बरिया थान्दा बार बारखादो अ माय गड नै जोंना ग्रिसआ मोसालायबाय वाव नैया जायगाफ्रा बरियाखा खिन्थु सोरबाफोर शुटिं खालामनो गोसोब्ला फैबानो जाबाय बेयाव वाव
दायो जों थांफिननोसै एसे बेरायबाय फट'बो लाबाय मा होनो जि खालामनांगौ खालामबाय जनानैबो थाबाय दायो मोनाबाय नालाय जों दायो थांनोसै बाय बाय गाइस लोगोसे आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालाम दाबाव।